आय मारे माँ बाखनाय जाते हैं। हालेलुया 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 अंधग्रथर गासै आइ आफानि बिदा फंबाय बिनानावफोर दिनै आगष्ट आय मारे माँ बाखनाय जाते हैं। हालेलुया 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 अंधग्रथर गासै आइ आफानि बिदा फंबाय बिनानावफोर दिनै आगष्ट अखाफोरनि 13 खालार 2024 मायथाइनि बे 13 खालाराव सिगांथाराव आङो आफा इसोरखौ हामबाय होदों लोगोसे गोथार इसोर आफाखौ हामबाय होदों आरो बेजों लोगोसे जाय मानसिनि फिसा महरै फैनाय अनसुलाफोरबो जिसु ख्रिस्टखौ हामबाय होदों आरो दिनै बे समाव जाय बिमा आइथा मेरिमनि मुङैनो जोङो बे अखाफोर दानफ्रोमबो लानाय आगष्ट मासनि 2024 मायथाइनि आगष्टनि बे 13 खालाराव जाय बिमानि हेफाजाब लानानै जों फैदों बे बिमा मेरिमखौबो हामबाय होयो लोगोसे आरोबाव जोंनि गासै फोथायारि आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर गोजाननिफ्राय फैनाय खाथिनिफ्राय फैनाय आरो गुबुन गुबुन धोरोमनिफ्राय फैनाय गुबुन गुबुन डिनोमिनेसननिफ्राय नुजाफैनाय नोंथांमोना जेरै धोरोम हारि जाति मुगैया जासेनो गोथार गोसोजों दिनै आगष्ट अखाफोरनि बे 13 खालाराव फोरबोनि खाथियाव फैनानै गावनि नांगौफोरनि थाखाय बिसनो गावनि नांगौफोरनि थाखाय गथायनि थाखाय फैबाय आरो बे फोरबोआ थारैनो जोंनि नांगौफोरखौ होथारगोन बे जोंनि गेदेर भरसा अनजायगाफोर नोंसोर साफ्रोमनिसिमबो दिनै बे 2024 मायथाइनि नैबे आगष्ट अखाफोरनि 13 खालाराव आंनि गोरबो मैखुननिफ्राय खेबसेबाव गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरबावनानै आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननो जासिहरबाय गोजोन्थों खुलुमबाय जिसुआ बाख्नाय जाथों अनजायगाफोर दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे बोसोनखौ लाबोनो नागिरदों बिसनायनि सोमोन्दै जों मानो थाखाय गावजों गाव बिसलायो आरो बिसनाया मा अनजायगाफोर जों दिनै फोरबोनियाव जोङो गावजों गाव बिसलायो बेबायदि बिसनायनि थांखिया मा आरो बे बिसनायखौ हाबाफारिखौ लानानै बे थांखिखौ लानानै बे बोसोनखौ लानानै दिनै आं नोंथांमोननिसिम लाबोदों आरो साफ्रोमनिसिम बे बोसोनखौ आं रानना होनो थाखाय आवगायबोबाय अनजायगाफोर बे बिसोग्राफोरनि सोमोन्दै बिसनाया जों गोथाङाव थानायावबो आरो बिदिनो लोगोसे अनजायगाफोर थैनानै थांनायफोरनि जिउफोरनियावबो जों बिसोरनि थाखाय खावलायनायजों बेफोरनि गेजेरजोंबो जों बेफोर गोथारफोरनियाव बिसोरनो खावलायनायजोंबो बेफोर थांखिफोरखौ लानानै जों फैदों खायफा खायफा बुंनो नागिरो अनजायगाफोर खायफा खायफा बुंनो नागिरो एबा बुंबायबो जोंनि सोरबा आइ आफा एबा बिदा फंबाय एबा फिसाफ्रा थैनानै थांब्ला सोरगोरायजोआव बिसोन होग्रा होननाय बाइबेलाव गैया होननानै गोबांथार बेबायदिनो गाव गावनि खुगानि रावफोरजों सोरबा इउटुबनि गेजेरजों सोरबा ससियेल मिडियानि गेजेरजों एबा सोरबा माबा प्रग्रामफोरनि गेजेरजों बिथांमोना बुंनायखौ जों नुबाय आरो खोनाबाय एबा आरो मिथिबाय दा बेखौनो लानानै अनजायगाफोर जों बिसलायनानै होनो हानाय जों बाइबेलाव मोननायखौ लानानै जों फैदिनि अनजायगाफोर गोबां माखासे मानसिफोरनिफ्राय बिथांमोना गोरों गोरा बिथांमोनाबो बाइबेलनि बोसोनखौ मिथिगौ आरो बिथांमोननि गासै भइस एबा रावफ्राबो गोरोंनि बाथ्राफोरजों नाथाय दिनै जोङो अनजायगाफोर जों मिथिनो मोनदों बबेखानि बिसोरनि ओंथिखौ जों गिबियाव मिथिनो लानाया गाहाम अनजायगाफोर बिसोरनि ओंथिया बेनोदि अनजायग्रा आइ आफा बिदा फंबायफोर सोरबा सिनायमोनि सुबुङा गावनि नांगौनि राहा मोननो थाखाय सोरबा गेदेर मानसिनिसिम बिब्लाबो जानांगौ गनाय जाया जानांगौ सोरबा मिनिस्टारनाव बे मिनिस्टारा बै जाय गावनि नांगौनि थाखाय बिनो थांनायाव बेखौ बे सिनाया अब्ला बे माबोरै मोननो
अब्ला बियो सोरबा मिनिस्टारजों मोजां सोमोन्दो थानाय बे मिनिस्टारा सोरखौबा मोजां सिनायनो मोननाय बे मानसिखौ बियो हमग्रोगोन आरो बेखौ खावलायगोन खावलायनायखौनो बुङो अनदायगाफोर बेनिखायनो आं बेखौनो लाना फोरमायनो बावनो लुबैदों अब्ला बे समाव बे गेदेर गनायजाथाव मानसिनि खाथियाव बेनि मोजां सोमोन्दो सुबुंनि दारै हेफाजाब मोननो बियो खावलायगोन अनदायगाफोर आरो बे गेदेर सुबुङाबो गावजों मोजां सोमोन्दो मोजां सिनायथि जानायखाय अनदायग्रा आइ आफा बिनानावफोर बे गेदेर समावबो बियो मोजां सोमोन्दो मोजां सिनायथिनायखाय बिनि खावलायनायखौ बियो नाजावो आरो जायनो नागिरदों बिनि साननायाबो बे जाफुङो दिनै बे बाथ्राखौ लानानै अनदायगाफोर बेखौनो बिसनाय खायसे बुंनो नागिरो बाइबेलफोराव बेबायदि थैनानै थांनाय सोरबा नोंनि आइ आफा एबा थैनानै थांनाय सोरबा फिसाफ्रा बाइबेलफोराव जों मोनाखै बिसनाय जों बाइबेलफोराव मोनाखै नाथाय दंमारोना गैमारा जेरै जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिनानावफ्रा गोथारफोरनाव बिसोरनो खावलायो आरो बिथांमोननि बिसनायजोंनो जोंनि सोरबा सोरबा जब्राफोर सोखाजानायखौ जों जारिमिनफ्रावबो जोंबो नुगासिनो आरो मिथिगासिनो दा बेनिखायनो अनदायगाफोर दिनै आं बे बिसनायनि सोमोन्दै लानानै फैदों गोबां माखासे मानसिफ्रा जेरै खायसे बुंनो नागिरो दैमालुआ गावनि फिसा आलफनसाखौ बियो गोथार बायदि खालामनानै बिनो खावलायो आरो बे गावनि फिसाजोखौनो गोथार होननानै बिनो खावलायनायाव बियो माखासे गाज्रि गुबुन धोरोमनि गुबुन दिनै मिनिस्ट्रिनि सिगाङाव मोनसे गाज्रि इसु जागोन नामा होननानै बिथांमोननि गेजेराव गोबां आर्गुमेन्ट जानायखौ आं खोनागासिनो दं नाथाय बिथांमोनाबो मिथिगौ अनदायगाफोर मिथिसेयावबो नाथाय माखासे बिथांनि मोनथिनायखौ सैताना होथेना दोनो मालाबाबो सोरबा नों आरो आं एबा सोरबा फादार एबा सिस्टार अनदायगाफोर सोरबा दैमालुआ माब्लाबाबो बुङाखैदि आलफनसा गोथार बियो होग्रा बे सोखाग्रा मालाबाबो दिनैसिम रावबो बुङाखै आंबो बुङा आरो बुंनायबो नङा अनदायगाफोर जायफ्रा फोथायनानै बिनाव खावलायदोंसो बिसोरनोसो खावलायदों नाथाय बेखौ होग्रा एबा बियो जोंनो सोखाग्रा होननानै रावबो दिनैसिम नों आरो आं सोरबा दैमालुबो बुङाखै दिनै बेनिखायनो बे बिसनायनि सोमोन्दै लानानै आं गिबियावनो लाबोदों अनदायगाफोर दिनै गोबांथार नोंजों आंजोंबो जोङो खावलायो आदा दैमालु सोरबा आदै दैमालु सोरबा ब्रादार दैमालु सोरबा सार होननानै बुङो अन्नानै आंनि थाखाय बिनानै होदो आंखौ सोखाग्रा होननानै बुङा आंखौ सोखादो होननानै रावबो खावलाया बिनानै होदो होननानैसो खावलायो बे मिनिङा मा बिसनानै होनाय जेरै जों गावजों गाव खावलायो अन्नानै आइ आफा बिदा फंबायफोर आंनि थाखाय बिनानै होदो आं गोब्राब आन्जाराव गोग्लैदों बेबायदिनो जों गावजों गाव बिसलायनो जों गावजों गाव बिसलायोब्ला अनदायगाफोर बाइबेलफोरावबो आरोबाव दानिया बे गोथाङै थानायाव जों बिसलायो खावलायो आरो बै थैनानै थांनाय जोंनि बिदा फंबाय सोरबा जोंनि फिसाफ्राबो सोरगो रायजोआव नोंनि आंनि थाखाय बिसना होनायनि बे बाइबेलफोराव दंमारोना गैमारा बे बोसोनखौ लानानैसो आं दिनै फैदों हालेलुया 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 अनदायगाफोर जों मिथिगौ नाथाय मिथिसेयावबो सोरबा गावनि साननायखौ गेदेर खालामनानै गावनि साननाय नंगौ साननानै बेफोर गासैबो सैताननि बोलो जों होबथाजानायाव बेफोर माखासे बिसनायनि सोमोन्दै जों आन्दायनो नागिरो दा दिनै जोङो बाइबेलनि बोसोनासो जोंखौ मिथिहोयो अनदायगाफोर बै समाव आं बेखौनो मिथिग्रोनो लुबैदों 1997 मादार टेरेसाया बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय मादार टेरेसाया 1997 बियो थैदों आरो मादार टेरेसानि गासै मावनाय आखल आखुखौ जों बयबो मिथिगौ आरो बेनिखायनो जोङो बेखौ फोथायो थारैनो इसोरा बिनि खाथियाव दङ आरो बे इसोरजों लोगोसे दं
गोबांथार बेखौ बिनि बे थांनानै थानायाव माबायदि मावलांदों बिनि मोजां गुन मोजां आखल मोजां मावनाय बिनि फोथायनाय गासैखौबो जों मिथिगौ मादार टेरेसाया आरो बे मादार टेरेसाया 1997 बियो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय अन्दागाफोर जेब्ला बे रुंसारि जानायाव 1998 जेब्ला इन्डियानिनो बे गुबुन हादरनि नङा मनिका बिस्रा होननाय बिहा उदैयाव टिउमार दंमोन जाय टिउमार केन्सार जेरै गोबां माखासे आइजोफोरनि गेजेराव माखासे टिउमार उदैयाव जायो बेनावबो बे मनिका बिस्रानिया उदैयाव टिउमार जादों जाय टिउमार बेमारजों बे गोबां भुगिनांबाय डक्टरनाव थांबाय गोबां मुलि जाबाय थेवबो दिनै बिनि टिउमार बेरामा हामनायाव फैयाखै मनिका बिस्राया 50 बोसोरनि बे 50 बोसोर बैसोनि आरो बे मनिका बिस्राया गोबां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लाबाय मुलि जाबाय थेवबो बिनि टिउमार केन्सारा हामनो रोङाखै सानसे समाव जेब्ला बियो मादार टेरेसानि कलकाता जाय बे गोथै हाखराव फैदोंमोन आरो जेब्ला बियो गिर्जा न'आव हाबग्रोदोंमोन गिर्जा न'आव हाबनायाव अब्ला बियो मादार टेरेसाखौ बे गोसोखांदों आरो मादार टेरेसानाव बियो बिदों मादार टेरेसानाव जेब्ला बिनायाव बियो मादार टेरेसाखौ मा नुखो गिर्जा न'आव बियो दर्शन नुदों जायखौ बे बिनायाव अब्ला बोसोरसेल' जादों थैनाया बोसोरसेनि 1998 जेब्ला बे मनिका बिस्राया गावनि बे टिउमार बेमारखौ लानानै बे गोथार गिर्जा न'आव जाय मादार टेरेसाखौ बियो गोसोखांदों आरो बेखौ बे दर्शन नुदों आरो बिनि उनावहाय जेब्ला बिनाव आरज खालामदों बिनो खावलायदों मादार टेरेसा नों अन्नानै आंनि थाखाय इसोरनाव बिनानै हो बुङाखै बियो अ मादार टेरेसा नों आंनि टिउमार बेमारखौ सोखाना बुङाखै बिनानै होनोसो खावलायदों बेफोरखौ नोङो बिसनाय जेब्ला बियो गोथार जायाखैमोन गोथारानो डिक्लेयार जायाखैमोन खायसे खायसे बुंनो नागिरो गोथार जाबाल' गोथारफोरनाव जों बिनो हायो गोथार जायासो मारै बिनो हायो बै अन्दागाफोर जायफ्रा जारिमिनखौ मिथिया गोथौ बाइबेलनि बाथ्राखौ मिथिया ओरैनो बे साधारन गावखौ गोरों खालामनानै लाग्राफोरनिफ्राय बे रावा ओंखारगोन अन्दागाफोर नाथाय जोंनि काप्टिक डक्ट्रिनाव थैनानै थांनायफोरनि थाखाय बिनाय दं मानि थाखाय बियो बिनि जिउआ नों आरो आं बयनिबो बिनायजों जानो हागौ फिसा एबा गेदेर पापफोर दंब्लाबो नोंनि आंनि बिसनायजों नोंनि आंनि गाबखनायजों बियो बहा सहैयो इसोरा बेखौ सुस्रांग्रा अननिफ्राय बेखौ बिनिफ्राय बायख'नानै गावनियाव लाङो बिनि थाखाय जों गोथैफोरनि थाखाय बिनाय जायो मानोना मिन्थिनानैबो एबा मोनथिलाबानो सोरबा थैनानै थांबाय जानो हागौ पाप सिखार मोनाजासे थैनानै थांबाय जानो हागौ बिनि जिउआ जानो हागौ बे बबेबा मोनसे जायगायाव सुस्रांग्रा अर नङाबा नोरोगाव दङ बेखौ जोंनि काप्टिक डक्ट्रिनाव बेबायदिनो थैनानै थांनाय आइ आफा बिदा फंबायनि थाखाय बिख'नाय जायो गाबख'नाय जायो बिसना होनाय जायो आरो नोंनि आंनि बिसनायजों बियो बिफानियाव सहैबायब्ला जों बेखौ माबोरै मिथिनो सोरगो रायजोआव दं होननानै जेब्ला बिनियाव जेब्ला जों आरज गाबनो थाखाय खावलायो आंनि थाखाय बिसना हो बे समावनो सोरनिबा जब्राया हामबायब्ला दानि जोंहा जिउआव मोन्दांथि मोनो बे इसोरजों लोगोसे दङ इसोरजों खाथियाव थाहैबाय खाथि खाथि थानायब्लासो बिनि बिनायखौ खोनासंगोन बेनिखायनो बेनिफ्राय मिथिनो मोनबाय बे इसोरनि खाथियाव दङ थैनानै थांनाय लोगो लोगो जों बियो आरज खालामो बे बिनाया अन्दागाफोर बिफानियाव सहैनो थाखाय जानो हागौ बे हादोराव हानि मोदोमखौ लानानै बियो जिउआव दागफोर एबा पापफोर मावनानै बे थैलांबायब्ला नों आरो आं जों बिसनानै होयो गावहा बिनो बोलो गैला थैनानै थांनाय जिउआव गाव बिनानै लानो बोलो गैलिया बेनिखायनो नों आरो आं बिनायनि गेजेरजों बियो बिफानियाव सहैगोन आरो बे सहैनायखौ बबे मिथिगौ जानो हागौ बिनियाव जोङो गाबख'नाय बिनायाव बिनि बिनायनि गेजेरजों जानो हागौ बियो सोरबा जब्रा हामबायबा मिथिबाय थारैनो बियो अन्दागाफोर थारैनो बियो
सोरगोराइजोआव आफाजों लोगोसे थाहैबाय बेखायनो आं बिनियाव खावलायनायाव आंनि जब्रा हामबाय होननानै जोंनि गिदिरथार बे मिजिंथिखौ जोंनि बे फोरमानखौ जों मोनदांनो हायो हालेलुया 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 मादार टेरेसाया 1997 आव थैनानै आरो बेनि थाखायबो बिनाय जादों नाथाय बियो गोथार पप फ्रान्सिसआ बेखौ गोथार होननानै डिक्लेयारानो खालामाखै गोथारानो जायाखै अब्ला मनिका बिस्राया बेनियाव बिबाय जोंनि खायसे खायसे बुंनो गोथार जायासो मानो बिनांगौ गोथार जायासो मानो बिनो हायो अब्लालाय बे मनिका बिस्रायाबो बिनो नाङामोन जोंबो गोथैफोरनि थाखाय बिनो नाङामोन थैनायनि थाखाय जों बिनो नाङामोन अब्ला बेखौसो फोरमायदों अन्दायगाफोर जोंनि कार्तिक दत्तिना थैनानै थांनाय बिदा फंबायनि थाखाय बिनाय दङ बे बिनायानो जे बेनिखायनो मनिका बिस्राया जेब्ला अन्दायगाफोर बियो बे गोथार गिर्जायाव बियो मादार टेरेसाखौ नुनो मोनदों आरो बिनि होलांनाय मेडेलखौ जेब्ला खुदुमो बिनिफ्राय बिनि टिउमारा हामबाय आरो बे हामदों हामा बेखौ बोरै मिथिनो डक्टरनाव जेब्ला एग्जामिन खालामबाय टेस्ट खालामबाय नेगेटिभ ओंखारबाय बिनि टिउमारा गैला बिनि टिउमारा गोमाबाय जाय मादार टेरेसानि खावलायनायजों इसोरा मादार टेरेसानि बिसनायजों इसोरा बे मनिका बिस्रानि टिउमारखौ मोजां खालामबाय हालेलुया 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 अन्दायगाफोर अब्ला 1 बोसोरनि उनावहाय मनिका बिस्राया अब्ला बे बेरामनिफ्राय मादार टेरेसा 1997 आव थैदों 1998 आव अब्ला बियो जब्रा हामदों बिनि उनावहाय आरोबाव बेनि फार्स्ट मिराकेल बिनि उनाव नैथि ब्राजिलनि ब्रेन टिउमार बेनाबो अब्ला बियो मादार टेरेसाखौ खावलायनायाव आरो मादार टेरेसानि खावलायनायजों अन्दायगाफोर जाय ब्राजिलनि सासे ब्रेन टिउमार बे सुबुङाबो अब्ला बियो हामनायखौ मोनबाय अब्ला बे समाव अन्दायगाफोर गोथारानो जायाखैमोन अब्ला जों गोथार जाब्लाल' बिनो हायो नामा गोथार जानायनि सिगांनो जोंखौ दिनै बे जोङो माखासे जारिमिनफोर जों मोनबाय आरो बे मादार टेरेसानियाव जेरै गोथार जानायनि सिगांनो अन्दायगाफोर गोथार जानायनि सिगांनो दिनै बे हामनायखौ जोङो जारिमिनाव मोनबाय अन्दायगाफोर बिनि उनावसो लासै लासै बे सोमोनांथावखौ मोननानै सोरनाव सहैदों गोथार पपनाव सहैबाय आरो पपआ बेनिफ्राय नायबिजिरनो थाखाय थिनहरबाय नायबिजिरनायनि उनावहाय बे उनावहाय 2016 आवसो 18 बोसोरनि उनावसो मादार टेरेसाखौ गोथार होननानै डिक्लेयार खालामबाय गोथार काथलिक गिर्जाया बेखौ गोथार होननानै डिक्लेयार होननानै गनायनानै लाबाय अन्दायगाफोर अब्ला जोङो दिनै जोंनि बे जारिमिनफोरा जोंखौ मिथिहोयो अब्ला जोङो गोथार जाबाल' सोरबा जोङो सोरनिबा थैना थानाय बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनाव जों बिनो हायो नामा गोथार जानायनि सिगांबो जोङो बे बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनाव जों बिनायनि खाबुखौ जोंहा जोंनि कार्तिक दत्तिना जोंखौ फोरोङो हालेलुया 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 अन्दायगाफोर बेनिखायनो जायफ्रा मिथिगौब्लाबो मिथिया बिथांमोननि थाखाय दिनै आङो बे बिसोरनि सोमोन्दै बुंनाय जादों अन्दायगाफोर दिनै नोंथांमोना बेखौनो मिथिबाय अन्दायगाफोर बिसोरनि सोमोन्दै जों नोंथांमोना खोनागासिनो दङ अदेबानि आं मोनसे फिदिंनाय एग्जाम्पल होनि नोंथांमोननो जोङो अन्दायगाफोर आं दहायबो बुंखाबाय फादार बा सिस्टार बा ब्रादार बा पास्टर बा सार आंहा मोनसे गेदेर आन्जादाव गोग्लैदों बिनि थाखाय आरज खालामदो होननानै अब्ला बै फादार सिस्टार एबा सोरबा बिशप एबा पास्टरा मा होननानै आरज खालामगोन मा होननानै बे आरज खालामगोन अन्दायगाफोर बे बुङो नामा आं फादार आं ब्रादार आं बिशप आं पास्टर नोंनि गासै आन्जादफ्रा गोजान जा बिदि बुंगोन ना बेबायदि बुंनाय नङा बियो सोरबा फादार सोरबा पास्टर सोरबा बिशपब्लाबो बियो बुंगोन नाजारेथ जिसुनि मुङै होननानैसो बियो नाजारेथ जिसुनि मुङै होननानैसो बिसना होगोन बे आं फादार आं फालाव आं ब्रादार नोंनि बेरामा गोजान जा मालाबाबो बिदि बुंनाय नङा अन्दायगाफोर सोरबा बिसना होग्रा सुबुङा बेबायदि बुंगोन नाजारेथ जिसुनि मुङै नोंनि बेरामा गोजान जा नाजारेथ जिसुनि मुङैसो
आंनि मुङै नङा फादारनि मुङै नङा बिशपनि मुङै नङा नाजारेत जिसुनि मुङैसो नोंनि बेरामा गोजान जागोन बेखौनो बुङो बिसख'नाय अन्धगाफोर औ जों बयबो फोरबो जिसुनि मुङैसो बयबो जों बिसना होदों दिनैबो नोंथांमोना बे जायगायाव फैदों आङो दैमालुनि मुङै होननानै बुङा नाजारेत जिसुनि मुङै नोंनि बेरामा गोजान जा आं बिसनानैसो होगोन आङो सोखाग्रा नङा सोरबा थैनानै थांनाय सोरबा जोंनि आइ आफा बिदा फंबायनि आत्मानाव जोङो बिसनो खावलायो बिसोरबो बिनिसिनि आत्माया अन्धगाफोर आं होननानै बिसोरबो बुङा जेरै जोङो बे मोगथाङाव गोथाङाव जों गावजों गाव बिसलायनानै नाजारेत जिसुनि मुङै नोंनि बेरामा गोजान जा होननानै बेबायदि बुङो बेबायदि अन्धगाफोर दिनै जोङो बिसनाय सोमोन्दै जों बाइबेलाव उनाव मोनलांगोन अन्धगाफोर बेखौ बुङो बिसनाय एबा खावलायनाय जों खावलायोसो अन्धगाफोर जों रिकुवेस्ट खालामो अन्धगाफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव फोरमायनो सानदों 2024 बोसोरनि सिगां जिसुआ जोंबादि मानसिनि महर लानानै फैनायखाय बियो गावनो आफानाव बिसदोंमोन खायसे खायसे बुंनो नागिरो अनलि जिसुआल' बिसना होनो हायो बिदि बुंग्राफोर दङ आरो बुंबायबो अन्धगाफोर 2024 बोसोरनि सिगां जिसुआ जोंबादि नों आरो आं बादिनि मानसि महर लानानै फैनायखाय बियो गावनो आफानाव बिसदोंमोन नाथाय नों आरो आं बादि मानसिनि महर लानानै फैदोंब्लाबो बिनि जोनोमा जोंनि बादि नङा जोंनि जिउआ जेरै पापजों नाथाय फोरबोनि जिउआ बेबायदि नङा बियो इसोर दिनै इसोर जानानैबो गावनो माने 40 दिन 40 हर बि माने दिनै अखे हाबखो अन्धगाफोर गोथौयै सान इसोरलायनो जिसुआ मारैथो 40 दिन 40 हर अखे जाबावखो गावनो गेटसेमानि बागानाव माबोरै हान्थु खरायना बिखो गावनो माबोरै हान्थु खरायबावखो मानो बियो आफा इसोरनाव बिस'खो मानो आफा इसोरनाव बिस'खो मानो बियो उखै हाबखो मानो हान्थु खरायखो गोबां दिननि गेजेराव सोंलुबो फैनो हागौ अन्धगाफोर ना आफा इसोरा गुबुन ना जिसुआ गुबुन नामा बे समाव जों अन्धगाफोर जों सौथुनो नाङा अन्धगाफोर बाइबेला जेरै जोंखौ जहननि 12 बालमनि 9 सिरियाव फोरमायदों जेराव बुंदों जिसुआ आंखौ नुनायानो आफाखौ नुनाय जायहा जिसुखौ नुबाय बियो आफाखौबो नुबाय जायहा जिसुनाव गाबज्रिबाय बे आफा इसोरनावबो गाबज्रिनाय अन्धगाफोर साननो हागौ बिफा इसोरनि पावारा गुबुन इसोरनि पावारा गुबुन गोथार जिउ इसोरनि गुबुना बेनि पावारा गुबुन बेबायदि गोबां मानसिफ्रा साननो हागौ नाथाय बे मोनसेयानो जाय आफा इसोरनाव गाबज्रियो बे जिसुनावबो बेखौनो मोनगोन जिसुनाव गाबज्रिब्ला बे आफा इसोरनावबो बेखौनो मोनगोन गोथार जिउ इसोरनावबो बेखौनो मोनगोन बे बिफा फिसा गोथार जिउ साथामनो सासे इसोर बे मोनसे पावारानो गुबुन गुबुन पावार गैया जों गुबुन गुबुन गोरोन्थि साननो हागौ अन्धगाफोर जिसुनि बिसनाय आरो उखै हाबनाया मा बाथ्रा जोंनि थाखाय मा नुमोना होलांदों जोंखौ मोनसे गावबादि जाजानो लुबैनाय नुमोनासो लामासो होलांदों आथिखालाव जिसुआ जोंजों मोदोम लानानै बे गैया आं नोंसोरनाव सोंनोसै जिसुआ दा बे आथिं आखाइ लानानै जोंजों दंना गैया दं नामा गैया अन्धगाफोर बै समावथ' जों बादिनो आथिं आखाइ लानानै दंमोन बेखायनो जोंखौ मिथिहोनो थाखाय बे नुमोनासो होलांदों 40 उखै जानायाबो जों बादि आथिं आखाइ थानायखाय बेबायदि खालाम बेबायदि जा बे जोंनि मोनसे लामा आरो राहाखौसो होलांदों अन्धगाफोर जिसुनि बिसन आरो उखैना जोंनो नुमोना होलांबाय आथिखालाव जिसुआ जोंजों नैबे मुगायाव मोदोम लानानै गैया बियो दा जोंनि थाखाय बिसना होला अन्धगाफोर बियो होग्रासो बियो सोखाग्रासो बै समाव माखासे इउटुबाव नोंथांमोना खोनाबायना सोरबा सासे सुबुङा सासे पास्टरा बिथाङा बुंबाय जिसुआल' बिसनानै होग्रा आरो गुबुन रावबो बिसना होग्रा गैया होननानै बिथाङा बे थौले मेलेमजों बिजिरनानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिहोदोंमोन नाथाय बिथाङा गोथौयै बाइबेलनि सिङाव हाबाखैमोन जायनि थाखाय बिथाङा गावखौ सासे बेबायदिनो जोंनि गेजेराव मिथिहोदोंमोन अन्धगाफोर बिसनायनि ओंथिया मा बेखौ मिथियैयाव
अन्जागाफोर बियो जोंखौसो बिसलायनो बोसोन होलांबाय जेरै बियो गावनि 12 चेलाफोरखौ बुहुतफोरखौ जब्राफोरखौ सोखानो बे बोलो होलांदों अन्जागाफोर जेरै बे 12 जन चेलाफोरनो बियो अधिकार आरो पावारखौ होलांबाय मानोना माथाइनि 10 बालमनि 1 सेराव लिरनाय दं जिसुआ गावनि 12 चेलाफोरखौ लिंहरनानै बिसोरनो बादुआ जिउफोरखौ हुननो बोलो होदों बिसोरनो बेफोरखौ होखारनो आरो मोनफ्रोमबो आजार आरो बियारखौ सोखानो हानाय बायदि नायदो गोथार बाइबेलाव जोंनो मा फोरमायदों जिसुआ जुदि गावनि बिसनानि बै समाव गोथाङै थानायाव जिसुआ मोदोम लाना थानायाव नंगौ बे बिसनादों नाथाय दा बे बिसनानै होग्रा नङा होग्रासो सोखाग्रासो जोंनोसो बिसलायनो थाखाय दिनै गोथार बाइबेलनि माथाइ 6:1 फोराव लिरनाय दं जिसुआ गावनि 12 चेलाफोरखौ लिंहरनानै बिसोरनो बादुआ जिउफोरखौ हुननो बोलो होदों बे 12 जन चेलाफोरखौ बै बुहुतफोरखौ गोजान जा बोलो होदों जोंनि गेजेराव जेरै सासे फंबाया बै समाव फैदोंमोन बे समाव जों गावजों गाव बिसलायनायाव बिनाव जाय सालाय ओंखारग्रा बेनाव सैताना नों आंनि बिसनायजों बे ओंखारलांबाय जों बिसलायनायजों नोंनि आंनि बिसनायजों दिनै बे फंबाया जोंनि गेजेराव दंफैयो जेब्ला बियो बुङो आं मानसि जानो लुबैदों सालाय लं लं दिहुननानै बियो मानसिखौ जानो लुबैयोमोन जेब्ला बे समाव नों आं बयबो बिदा फंबाय बाहाय फैनायफ्रा बे फंबायनि थाखाय जों बिसदों बाइबेलाव जेरै बिसलायनो खावलायदों सोरबा जिसुआलाय बिसनो हानाय बोलो दं बे बाथ्राखौ बियो सासे बै समाव सासे फोरोंगिरिया खोन्थादोंमोन नाथाय बै समाव मोदोम लानानै थानायाव बियो जोंनो बेखौसो अन्जागाफोर दा बियो जोंजों मोदोम लानानै गैया बियो गावनि चेलाफोरनो जेरै बुहुतफोरखौ होनो थाखाय आजार बियारफोरखौ बेमारफोरखौ सोखानो थाखाय आरो बेखौ सोखानो हानाय बायदि बे बोलोखौ होलांदों बेनिखायनो जों दिनै गावजों गाव बिसलायो बे बिसनो हानाय बोलोआ जोङो बाइबेलाव मोन्दों अन्जागाफोर तेन' दानायनि 9 बालमनि 24 सेराव बुंदों अन्जागाफोर लुदिया आरो जफायाव जिसुनि चेला पिटरा माबायदि बिनानै होनायाव 8 बोसोर बिसनायाव उन्दुसोना थानाय सासे ससे गोथै पेरालाइसआ बेमारनिफ्राय जाय बेमारनि मुङा आइनियास बे आइनियास होननाया 8 बोसोर जाबाय एबा 8 बोसोर जाबाय 8 बोसोर बिसनायाव उन्दुसोनानै थायो जेरै पेरालाइस जायोब्ला बिसनायावनो खिनाङो बिसनायावनो जानाङो बिसनायाव हासुनाङो बिसनायावनो गोबांथार बे दुखु सैनाङो बेबायदिनो बै समाव अन्जागाफोर जेब्ला जिसुनि चेला पिटरा लुदिया आरो जफायाव बियो थांदोंमोन बे समाव पिटरा सासे 8 बोसोर बिसनायावनो ससे गोथै पेरालाइस जानानै थानाय बे मानसिखौ माबायदि बुङा अन्जागाफोर बिनि मुङा आइनियास आरो बियो बुंदों पिटरा बेखौ होनबाय अ आइनियास जिसु ख्रिस्ट नोंखौ सोखादों बे पिटरा बुङाखै अ आइनियास आं सोखादों आं सोखायो बे बुङाखै अन्जागाफोर जिसु ख्रिस्टखौसो रायखांदों जोंबो दिनै गोबां बिदा फंबाय बिनानावफोर बे जायगायाव फैनायफोरखौ दैमालाव बुङा आं नोंसोरखौ सोखायो होनना बुङा जिसु ख्रिस्टनि मुङैसो अन्जागाफोर बेयो बुंदों अ आइनियास जिसु ख्रिस्टआ नोंखौ सोखादों सिखांनानै गावनि बिसनाखौबो आरो बियो थाबनो सिखांदों जिसु ख्रिस्टनि मुङै दिनै बे बिसना होनायाव जिसुआ बेखौ सोखाबाय पिटरा सोखायाखै जिसुनि मुं लानाय बेखौ बिसदों आरो जिसुआ दिनै बेखौ दांबाय बेबायदिनो अन्जागाफोर बिसनानै होनाय बाइबेलाव जों गोबां मोनो बाइबेलाव अन्जागाफोर अब्ला जों माखौ बुंनो नागिरो अन्नै जिसुआल' बिसनानै होनो हायो अन्जागाफोर जों गावनि मेलेमखौ बेखेवैयाव गोथौयै जोङो बाइबेलखौ जोङो बिजिरियाव जों गोबां मानसिफ्रा सौथुनानै गावनि नंगौ होननानै बाथ्राखौ बेखेवनो नागिरो अन्जागाफोर अब्ला अन्जागाफोर जिसु ख्रिस्टआ गावनो बे जायगायाव बै समाव मोदोम लानानै गैयामोन बियो जिसुआ आइनियासखौ बियो बिसवाखैमोन गोथार जिउआ पिटरजों थानानै बिसना होनायावसो बै आइनियासआ ससे गोथैया लोगो लोगो थाबायदों हालेलुया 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 बेनिखायनो